दिनै इसोरनि बोसोना बुंदों दिनै जानाय लोंनाया गोनांसिन बाथ्रा नङा इसोरनि रायजोआव दिनै गोनांसिन बाथ्राया बिसो गोथार जिउजों नोङो सुफुंजानानै धोरोमिया जानाय आरो बाइबेलनि बोसोना बुंदों दिनै गासै गोजामखौ इसोरा फोजोबनानै नोंखौ गोदान सासे बेक्ति खालामोनो जि दिनखालि नोङो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै नाजावबाय बै दिनखालि नोंनि गासै पुराना स्वभाब चरित्रखौ इसोरा बावगारजोबनानै नोंखौ जिसुखौ फोथायजेननाय समनिफ्राय गोदान सुबुं महरै नायनानै बियो गावनि फिसा महरै नाजावनानै नोंखौ धोरोमियाबो खालामो गोथारबो खालामो आरो सोरगो रायजोआव थांनो हानाय सासे बेक्तिबो खालामो। गिबियावनो आङो सोरजिगिरि आफा इसोरखौ धन्यबाद होदों आरो सेकेन्डलि दिनै जाय बिथांमोना बे गोथांनि फोथायनाय आरज खालामग्रा सेन्टारखौ दैदेननानै दिनै गोबां मानसिफोरखौ आत्मायाव लुखांनो जिबनाव थुलुंगा होनो जेनेबा टीम बानायनानै दङ आरो बिथांमोना जेरैबायदि बे दिनखौ थिक खालामनानै बे प्रग्रामखौ लाबाय बिथांमोन साफ्रोमजोंबो फोरबोआ लोगोसे थानानै हेफाजाब होदोंसै आरो जाय बिथांमोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै गुबुन गुबुन मण्डलीनिफ्राय गामिनिफ्राय एरिनिफ्राय फैनानै बे प्रग्रामाव लोगो लाफैबाय साफ्रोमनिबो सायाव फोरबो जिसु ख्रीष्टआ बोर होथोंसै। जोङो नायनि इसोरनि बोसोनखौ रमान्स चैप्टार 14 verse 17 दिनै इसोरनि बोसोना बुंदों दिनै जानाय लोंनाया गोनांसिन बाथ्रा नङा इसोरनि रायजोआव दिनै गोनांसिन बाथ्राया बिसो गोथार जिउजों नोङो सुफुंजानानै धोरोमिया जानाय धोरोमियाया माखौ बुङो जाय मानसिया गोरोन्थि लामाजों थाबायनानै सिदा गोथों इसोरनि लामाजों थाबायदों बे बेक्तिखौनो धोरोमिया होननानै बुङो। धोरोमियानि ओंथिया जाहैबाय जायहा दिनै धर्म कर्म खालामो बेखौ धोरोमिया होननानै बुङा जायहा दिनै सैथोखौ मिन्थिनानै गावनि गोरोन्थिखौ नागारनानै इसोरनि बोसोन बायदि जिसुनि बुंनाय बायदि थाबायबाय बे बेक्तिखौनो दिनै धोरोमिया बेक्ति होननानै बुङो। जायहा दिनै जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै मानिनानै लाबाय नाजावनानै लाबाय बे बेक्तिखौनो दिनै धोरोमिया बेक्ति होननानै बाइबेला मुंख'दों। दिनै नों आरो आंहा दिनै जोङो संसाराव जानाय लोंनाय थांनानै थानाय गाननाय जोमनाय थाखा खामायनाय इन्सुरेन्स बानायनानै दोननाय बबावबा फिक्स डिपजिट खालामनाय बागान खालामनाय गोबां रोखोमनि जोंहा सिन्था सरसा थायो नाथाय बे गासै सिन्था सरसानिख्रुइ गोनांसिन बाथ्राया गेदेरसिन बाथ्राया जाहैबाय गोथार जिउजों सुफुंजानानै धोरोमिया जानायनि ओंथिया जाहैबाय दिनै नोङो इसोरखौ मिन्थियै समाव नोङो माबा मोनसे मुवाखौनो इसोर होननानै फुजियोमोन दिनै नोङो इसोरखौ नोङो नाजावि समाव नोङो माबा मोनसे नामखौनो लानानै इसोर होननानै बुङोमोन नाथाय नोङो दिनै जिसुखौ मिन्थिनायनि उनाव जिउनि बासायगिरि होननानै जेब्ला नों नाजावबाय बेखौनो इसोर होननानै नों खुलुमबाय अब्ला नों धोरोमिया बेक्ति जाहैबाय। हालेलुया। आरो बाइबेलनि बोसोना बुंदों दिनै गासै गोजामखौ इसोरा फोजोबनानै नोंखौ गोदान सासे बेक्ति खालामोनो जि दिनखालि नोङो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै नाजावबाय बै दिनखालि नोंनि गासै पुराना स्वभाब चरित्रखौ इसोरा बावगारजोबनानै नोंखौ जिसुखौ फोथायजेननाय समनिफ्राय गोदान सुबुं महरै नायनानै बियो गावनि फिसा महरै नाजावनानै नोंखौ धोरोमियाबो खालामो गोथारबो खालामो आरो सोरगो रायजोआव थांनो हानाय सासे बेक्तिबो खालामो। आरो बेयाव बाइबेलनि बोसोना बुंदों गोसोआव सान्ति मोननाय। दिनै गोबां समावनो जोङो सानो सान्तिया बबेयावथो मोनगोन जाय मानसिफोरा गामियाव थायो टाउनाव थानो मोनोब्ला सान्ति मोनगोन टाउनाव थाग्राफोरा सानो गामियाव जुदि फार्मफोर फामुफोर बानायोब्ला बेयाव गोजोननाय मोनगोन थाखा गैयैफोरा सानो थाखा थायोब्ला सान्तिखौ मोनगोन बेमार जानायफोरा सानो बेमारा हामनाय मोनबा सान्तिखौ मोनगोन दिनै समस्यायाव थानायफोरा सानो समस्याया गैयामोनब्ला दिनै आं सान्ति मोनगोन होननानै नाथाय दिनै आं बेखौनो बुंनो नागिरो दिनै सान्तिनि राजाया जिसु ख्रीष्टसो जायनि जिबनाव दिनै जिसु गैया बिनि गोसोआव बिनि नखराव बिनि जिबनाव सान्ति गैया। दिनै जायनि गोसोआव अन्तराव आत्मायाव जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै नाजावबाय बे बेक्तिनि जिबनावनो दिनै सान्तिया दङ आरो आसलि सान्तिया दिनै जिसुनिफ्रायसो फैयो। हालेलुया। दिनै सोरबाया जुदि सान्तिनि अभाब जादोंब्ला जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै जिसुखौ नों जेब्ला आत्मायाव लोगो मोनगोन जिसुखौ जेब्ला नोङो जिउनि इसोर बासायगिरि बिनो फोरबुआ होननानै नाजावगोन बै दिनखालि नोङो सान्तिया मा नोङो बुजिगोन नङाब्ला नोङो
संसाराव खना खना जेरावबो गिदिं संसार जोबनायसिम नोङो नागिर नों सान्तिखौ बे संसाराव मोननाय नङा जायफोरा मोजां मोनलायनानै हाबा जाबाय हालेलुया बिसोरो सानदों मोजां मोनफुनाय समाव हाबा जानो मोनथारबानो सान्ति जासिगोन स्र जाथारसिगोन नङा जायफोरा मोजां मोनलायनानै हाबा जाबाय हाबा जाखांनायनि उनावबो नांलाय खमलाय जेब्ला आरो गथ' गथाय जाबाय होमबा सानबाय फरायनायाव लिरनायाव थाखा फैसा नांगौ आरो जेब्ला एसे देरबाय खोथा लाया लाया जाबाय माथो फिसा फिसौ मोननानैबो असान्ति आरो सानगोन बिहामजो मोनबा आं फारसे थाला स्र जानोसै खामानिनिफ्राय गनोसै आरो बिहामजो मोनगोन बिहामजोजोंबो फिसा फिसा मोजांनि थाखाय बुंगोन एसेयावनो उल्था बुंगोन जायनि जाहोनाव असान्तियानो असान्ति मानसिया अबावथो सान्तिखौ नागिरनानै मोनदों मानसियालाय मोनसेनि उनाव मोनसे गोबां रोखोमनि सिमां सुजुबाय थायो नाथाय बे सिमाङा संसारनिब्ला दिनै सिमांल' जानानै थागोन नाथाय नोङो सान्तिखौ होसोनानै माब्लाबाबो मोना नाथाय जि दिनखालि नोङो जिसुखौ लोगो मोनबाय जि दिनखालि नोङो जिसुखौ गोसोआव बोजबनानै लाबाय बै दिनखालि नोंनि जिबनाव सोरगोनिफ्राय सान्तिया दैमाफोर बायदि दैमुनि दै बायदि गोजोन सुदेम बोहैबाय थाबाय नोंनि न'खराव थाखा गैयाब्लाबो नोंनि न'खराव बांला गैयाब्लाबो नोंहा धन सम्पति गैयाब्लाबो नोंहा मोजां मान सन्मान बिद्दा नोंहा गैयाब्लाबो नोंनियाव जुदि जिसुआ दङब्ला नोंहा गोजोननाय दं आरो सान्ति दङ हालेलुया प्रेज द लर्ड दिनै नों जुदि सान्तिखौ गुबुन मोनसे जायगायाव नागिरदोंब्ला नोंनि सान्ति नागिरनाय जायगाया रं नोङो जिसुनियाव नागिर अब्ला जिसुआ नोंनो सान्तिया मा बेखौ होगोन हालेलुया प्रेज द लर्ड आरो जोङो नायगोन गोसोआव सान्ति मोननाय आरो रंजानाय जन चैप्टार 14 verse 6 दिनै जिसु ख्रीष्टआ बुंदों आंनो लामा नंगौआ आरो गोथाङा आंजों नङाब्ला रावबो आफानिसिम सौहैया दिनै जिसु ख्रीष्टखौ नागारनानै बे संसाराव जुदि नोङो गुबुन लामा नागिरदोंब्ला नों जेरावबो मोननाय नङा नोंनि लामाया सानसे नागिरै नागिरै थुंगेहैगोन नोंनि लामाया सानसे नोङो फालियै फालियै जोबस्रांलांगोन नाथाय नों जाहैबाय इसोरनि लामाखौ सोरगोनि लामाखौ गोजोननायनि लामाखौ बासायजानायनि लामाखौ सान्तिनि लामाखौ नोङो जेरावबो मोननाय नङा केबल मात्र मोनगोन जिसुनि मुङावल दिनै बेनिखायनो आं गुरै खावलायो सोरबाया जुदि दिनै संसाराव जुदि मेंबायब्ला संसाराव जुदि निराशाजों गोदोनानै दङब्ला संसाराव जुदि असान्तिजों दङब्ला संसाराव जुदि नोङो दिनै सान्तिखौ गोजोननायखौ गोरोबलायनायखौ खौसेथिखौ मोनाखैब्ला दिनै जिसुनि मुङावल गोजोननाया दङ दिनै जिसुनि मुङावल बासायजानाया दङ दिनै जिसुनि मुङावल उदांस्रिया दङ बेनिखायनो आं गुरै खावलायो दिनै जिसुआ बुंदों आंनो लामा नंगौ आरो सैथोआ आंजों नङाब्ला रावबो बे सोरगोआव थांनो हाया दिनै नोङो जिसुखौ नागारनानै सोरगो रायजोआव इसोरनिसिम माब्लाबाबो सौहैनो हाया दिनै जिसुआ बे संसाराव फैनायनि खारना बेनो जिसुआ इसोरब्लाबो बे इसोरनि मुङा मा मुंजों मुंख'जानांगौ आरो बे मुङा जाहैबाय जिसुआ संसाराव फैनि सिगां सोरगोदूतजों अलरेडि होजाखानाय नाम बियो सोरगोनिफ्रायनो हरजाखानाय नाम आरो बिनि नामखौ जिसु दोननांगोन आरो बिनि नाम जिसुनि ओंथिया जाहैबाय बियो मानसि माहारिखौ पापनिफ्राय बासायगोन दिनै जिसुनि मुङाव पापनिफ्राय बासायजानाय दङ दिनै जिसुनि मुङाव दिनै सैताननि बन्दोननिफ्राय उदांस्रि दङ दिनै जिसुनि मुङाव नोङो बेमारनिफ्राय हामजानाय दङ दिनै जिसुनि मुङाव नोङो गोजोननाय जिबनखौ सान्ति जिबनखौ अनलायनाय जिबनखौ मोननायनि लामा दङ केबल जिसु मुङावल जोङो नायनि थिनहरजानाय चैप्टार 4:12 पापनिफ्राय बासायनो गुबुन मुं बे संसाराव गैबावलिया केबल जिसु मुं दिनै बे जिसुनि मुंखौ मिन्थिनो थाखाय दिनै जोनोम होनाय फिसायानो गावनि बिमाखौ दानथारो जोनोम होनाय बिफायाखौनो दिनै गावनि गथ'फोरा सिथारो दिनै जोनोम होनाय गावनो जोनोम होनाय गथ'खौ डास्टबिनावनो गारनानै गालाङो खारना जाहैबाय जिसु मुंखौ मिन्थिनो थाखाय आरो जिसुनि मुङावसो न'खराव अनलायनाय दङ गोरोबलायनाय दङ जिसुनि मुङावसो दिनै मेगन मोदैया हुगार जागोननो नोंखौ गुबुन मुङाव नोंनि मेगन मोदैखौ रावबो बुजिनाय नङा नाथाय नोंनि मेगन मोदैया गनानै नोङो रानलांगोन नोंनि मोदोमा थेवब्लाबो नोङो जाहैबाय आगोर मोननाय नङा नाथाय बाइबेलनि बोसोनाव लिरनाय दङ सानसे नोंनि गासै मेगन मोदैखौ हुगारनानै होगोननो बे इसोरा जोङो नायनि बाइबेलनि बोसोनखौ नुजा होजानाय चैप्टार 21 सारि दिनै जाय जिसुआ सोरगोखौ नागारनानै संसाराव जिसु नाम लानानै नोंखौ आरो आंखौ बासायनो फैदों बे जिसु नामखौ फोथायनायजों लोगोसे सानसे बै सोरगोआव नोंनि मेगन मोदैखौ बे इसोरा हुगारनानै होगोननो सानसे सानाय सुनायबो जेबो गैलानो सानसे नोङो बेयाव गाबनाय गैलानो हिंसा बाजि गैलानो एना एनि गैलानो आरो बे गोजोन रायजोआव जेब्लायबो नोङो अरायबो इसोरजों लोगो लोगो थागोन नोङो दा बिटिसिआव बड'लेण्डआव बा आसामाव भारतआव थाया मानो सोरबाया 60 बोसोरल'सो थागोन
सोरबाया 40 बोसोरल'सो थागोन सोरबाया 100 बोसोर थागोन सोरबाया लावथि लानानै नेराय नेपेनाय 99 बोसोरफोर थागोन नाथाय सानसे नोङो बे देशखौ नागारलांनांगोन हालेलुया जेसेबां नोङो दावराव जाया मानो जोंनो बडलेण्ड नांगौ होननानै नाथाय नों जुदि सोरगोनि लेन्डखौ जुदि मोनाब्ला नों बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन व्यक्तिया दिनै जोङो जेसेबां नासय जाया मानो पलिटिकेलि फाइनान्सियेलि गासैबो बिथिङाव नाथाय सानसे सम फैगोन बिखा सौनानै गाबब्लाबो नोङो गनाय नङा बे समनिख्रुइ गाज्रिसिन समा फैगोन जेब्ला नोङो थांनानै थानाय समाव सोरगोनि लेन्डखौ नोङो बासिनानै लायाब्ला हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बे इसोरनि रायजोआ गोथार जिउजों सुफुं जानाय आरो जेरावनो गोथार जिउ थायो बेयावनो जानाय लोंनाया गेदेर बाथ्रा नङा हालेलुया बाइबेलनि बोसोना दिनै बुंदों फार्स्टआवनो जोङो फरायदों दिनै इसोरनि रायजोआ जानाय लोंनायजों नङा नाथाय गोथार जिउजों धोरोमिया जानाय सान्थि मोननाय आरो गोजोननाय हालेलुया दिनै जिसुआ बे संसाराव फैदों नोंखौ गोजोननायनि रायजोखौ होनो गोजोननायनि लेन्डखौ होनो दिनै बे संसाराव फैदों दिनै जायानो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायगोन बिनि जिबनावनो गोजोननायनि लेन्डआ फैगोन सोरगो रायजोनि लेन्डआ फैगोन